खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 सेप्तेम्बर 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा जेंनाफोरखौ दिनै मोजाङैनो सुस्रांनो हागोन। गोसोआव गोदान आरो गोग्गो साननाय फैगोन। बयजोंबो सिनायजागोन, गुबुनजों अनसायजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। जेरावखि थाङा मानो मोजाङैनो दावबायनो हागोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोलोनि आंखाल जागोन। गोसोआ दिनै जोबोर गिलुं गिलुं जागोन। गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा। गोसोखौ दिनै गुलाय गुजाय मोनगोन। गावखौनो लोगो गोमाजानाय बायदि आरो हारसिं मोनगोन। सोरबा मोजां मोननायजों एना एनि जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ हमथानो हानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जेरावबो जाफुंसार जानो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसाव-बादाव मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां हेंथा हेंसि फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो मोजां मोनजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां सानफ्रामबो मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंनो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गुबुनजों बाख्नाय जागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हानानै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर राफोद मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन सुथुरखौ फेजेननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन लोगोफोरनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन महर मोखाङा साबखांगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लोगोफोरनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ फेजेननो हागोन सोरबा लोगोखौ गोबां फोथायगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव अननानै फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरनिबा सायाव गोबां अननाय फैगोन गोसोखौ जोबोर गोरा मोनगोन गोसोआव बोलो बांगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां मोजां खाबु फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोआव जोबोर अहंकारबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन नखराव बयजोंबो अनलायनाय फैगोन आरो गोरोबनो रोंगोन
सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां खामानि मावनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ दिनै दुंखांगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन जायखि खामानिखौ मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङै मावफुंनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।